মই হেমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ গুৰু এই শিষ্য মই সেই দীক্ষা দিছো তাক ৰাজনীতিত যাব একদম আৰু যাব যাব প্ৰমোদ বড়োৰ নাম নলবি এইবিলাক সৰু মৰু অসমত কোনে মুখ্যমন্ত্ৰী হ'ব সেইটো আমাৰ মাজত আলোচনা হ'ব मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नटिस खालामगोना खालामाखै मानगोनां प्रमोद बर' बिथांनि दैदेननायनि जा गभर्नमेन्ट दा समनि पलिटिकेल सिस्टेम लोगोसे बै थांनाय समनि मानगोनां हाग्रामा महिला सारनि दैदेननायनि समाव जाबायदि पलिटिकेल सिस्टेममोन बै थांनाय समनि पलिटिकेल सिस्टेम आरो दानि बे पलिटिकेल सिस्टेमजों जों रुजुनानै नायोब्ला हा आरो अख्रांनि फारागथिखौ जों नुनो मोनो आरो सैथोआ बेनो मानगोनां हाग्रामा महिला सारा पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों पलिटिकेल पावारखौ बाहायनानै बिटिएडि एरियानि सिङाव जेसेबांखिनि मावनो गोनां खामानिफोर दङ बैफोर मावनो गोनां खामानिफोरखौ जायफोर खामानिफोरखौ माने मावफुंनानै होगोन गावनो गोसो बायदि गोग्गानानै थांखिनानै रायजो राजाखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव खोथा होनानै मावनानै होबोदोंमोन मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि सरकार दैदेननायनि समाव सोरबा स्टेट गभर्नमेन्टनि सीएम नाव सोरबा स्टेट गभर्नमेन्टनि मन्त्रि मिनिस्टारफोरनाव पारमिसन साजेसन लानानै खामानि मावनो गोनां जायाखैमोन मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गावनि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जा पावार मोनदों बे पावारखौ बाहायनानै बिटिएडि एरियायाव गोबां डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ मावबोदोंमोन आरो जाय खामानिखौ मावनो हायो जाय खामानिखौ मावनानै होथारनांगौ बे खामानिखौसो रायजो राजानि सिगां खोथा होग्रोनानै मावफुंनानै होदोंमोन बिथाङा जाय खोथाखौ होदों बेखौ मावफुंनानै होदों मावनो हायै खामानिखौ खोथा होफ्लानानै रायजो राजाफोरखौ गावनि पलिटिकेल केरियाराव मालाबाबो थगायबोआखै नाथाय दानि मानगोनां प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय जा गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि माखासे पलिटिकेल सिस्टेमफोरखौ जोङो दिनै नुयोब्ला आरो बेनि सायाव जों बाथ्रा बुंनो थाङोब्ला दिनै बिटिसि एरियानि डेभेलपमेन्टनि थाखाय माबा मोनसे खामानिखौ लानानै मावनो बिथांमोना सिमां सुजुदोंमोनब्ला आरो बे खामानिखौ बिथांमोना मावनो गोसो जादोंब्ला बे खामानिनि एगेन्स्टआव बिथांमोना दिनै स्टेटनि चिफ मिनिस्टारनाव बा सोरबा मन्त्रि एमएलए नाव थांनानै बिथांमोना सावरायग्रोनो गोनां बाध्य जानानै फैयो लोगोसे बेनि उनावहायसो बैसोरनि अर्डार मोनबासो पारमिसन मोनबासो बिसोर खामानिखौ मावनो हानाय रखमखौ जोङो दिनै नुनो मोनगासिनो दङ थिग दाखालि बावैसो उदालगुरियाव बड'लेण्ड केम्पासनि बाथ्राखौ जोंहा आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार हेमন্ত बिश्व शर्मा सारा खुगा बेखेवनानै होलांबाय दा बे बाथ्राखौ मानगोनां प्रमोद बर' बिथाङाबोथ' गावनो गोग्गानानै जों रायजो राजानि सिगाङाव खोथा होनो हागौमोन ना नाथाय दिनै मानो होनो हायाखै मा जाहोनाव मानो होनो हायाखै गाव गोग्गानानै जों रायजो राजानि सिगाङाव मानो खोथा होनो हायाखै जाहोना बेनो दिनै न'आ जोंनि न'खरा जोंनि नाथाय बे न'खराव मानि आंखाल दिनै संख्रि दंना गैया दिनै फानलु दंना गैया दिनै सामब्राम दंना गैया दिनै माइ माइरं दंना गैया बेनि सायावबो दिनै गुबुननि न'खरावसो अर्डार सोंग्रोनो गोनां जानानै फैयो बेनि उनावहायसो जोङो जोंनि न'खराव नांगौ मुवा बेसादफोरखौ जोङो लाबोनो हायो माखासेखौ जोङो लाबोबावनो हाया थोजासेखौ जों मोनबावासो नांनाय बायदि जों मोनबावाखै जोंनि न'खराव दिनैनि बे सिस्टेमाव मानगोनां प्रमोद बर' बिथांमोननि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव जेरावनोखि जोङो दिनै बिटिआर बायदि एकर्डखौ मानगोनां एनडिपि ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जादोंमोन बिथांमोननि गभर्नमेन्टनि समावनो आलाय सिलाय खालामजोब्बाय मानगोनां एनडिपि ब्रादार्समोनखौसो मानगोनां एनडिपि ब्रादार्समोनखौ पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों डिभाइड सोखावजोबनानै दोनबाय जाय मानगोनां एनडिपि ब्रादार्समोना गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनि न'खरनि बिमा बिफाखौ बिदा फंबाय बिब' बिनानावखौ बावगारनानै बिसोरो हारिनि थाखाय आखायाव आइजें लानानै नांहैबाय बिसोरो बे थांनाय बिटिआरपि सेख'नि गेजेरजों उदां फोथाराव फैबाय फैखांनायनि उनावहायबो बिसोरखौ बेफोरबायदि अयथासार एसेबां अन्थाइ बिखाजों बेफोरबायदि मानो पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों एसेबां अयनाय खालामखोब्रा एसेबां मानो अयनाय खालामखो नोंसोर दिनै एसेबां गोरोंमोनब्ला एसेबां रोंखा राखा साफा साफा लिडार मोनब्ला बेफोरबायदि एसेबां थार्ड क्लास लेभेलनि अयनाय अन्थाइ बिखा ना बेफोरबायदि खामानिखौ नोंसोरो मावनाय नङामोन जायनि थाखाय बिथांमोना दिनै जोंनि बर' हारिनि गोबां दाब दाब जायगाफोराव थांनानै लेक्सार मारिहैनो हाया मानो हाया मिथिगौना बिथांमोना लाजिनाय मोनो लाजियो बिथांमोना बिनि थाखायनो बिथांमोना थांनो हाया जोबोद लासिंसिं बाथ्रा मानगोनां प्रमोद बर' नोंथांनि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव बेफोरबायदि एनडिपि ब्रादार्समोनखौ लानानै बेफोरबायदि नुथायखौ बुहुमनि बर' फिसाफ्रा नुनाङामोन आरो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बेफोरबायदि नुथायखौ नुगोन खोनागोन होननानै मालाबाबो सानाखै आरो बेफोरबायदि जाथाया
मानगोनां प्रमद बर' नोंथांनि दैदेननाय गभर्नमेन्ट समाव जाथावथारनाङा मानो जाथावथारना होनना बुङोब्ला नोंथाङा मोनसे समनि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि एबसु अल बड' स्टुडेन्टस इउनियन जेरावनोखि नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि जाबोखानाय बे आफादगिरि समावनो नोंथाङा गोखा गोखै गोदै गोबाब गासैखौबो मोनबोजोबखानायखा नंगौ नङा दा जेराव नोंथाङा एसेबां रोंखा राखा लिडार हारि दैदेनगिरि नोंथांनि दैदेननायाव नोंथांनि मेगननि सिगाङाव बेफोरबायदि नुथायखौ नोंथाङा माबोरैहाय नायनानै सिरि थाबाय थाखोब्रा मानो सिरि थाबाय थाखो जों रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि जाजोब्बाय नामा रायजो राजाफोरनाव माने बुजिनो हानाय गोहो गैला होमबा गोहो गैला दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्स मोना मुंख्लं जालांनाय न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय मोना गावसोरनि मोननांगौ मोनथायनि थाखाय निउस मिडिया पर्टेलनि हेफाजाब लानानै ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ बाथ्रा बुंफैनो गोनां बाध्य जानानै फैदों दा नोंथांमोना नुसेयावबो खोनासेयावबो एसेबां अन्थाइ बिखा एसेबां अत्याचार खालामबाय ना मानगोनां प्रमद बर' नोंथाङा दिनैयो माबोरैहाय बे बिटिसिनि सिइएमनि सियाराव जिरायनो चान्स मोनखो दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्स मोना बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों फैयामोनब्ला नोंथाङा बे बिटिसिनि सिइएमनि सियाराव जिरायनो चान्स मोनामोन मिथिबाय नोंथाङा बिटिसिनि सिइएमनि सियाराव जिरायनानै आरोबाव नोंथांनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेराव दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौसो दिनै गुलाय गुजाय आलाय सिलाय खालामजोबनानै दङ मा जाहोनाव दिनै खावसे मोनखो मा जाहोनाव दिनै खावसे आद्रा जानानै थांखो जाहोना मा पलिटिकेल प्लेटफर्माव मा दिनै गावनि बिदा फंबायनि सायावसो पलिटिकेल गेम प्लेखौ बाहायनो सानदों नामा बिदि सानदोंबा मालाबाबो जाफुंनो होनाय नङा सिदा बाथ्राखा खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि दिनै बिटिसिनि डिपुटि सिइएम मानगोनां गबिन्द बसुमतारी सारा जेब्ला मिडियानि सिगाङाव बिबुंथि लाखियो बिबुंथि होयो अब्ला बिथांनि बडि लेंगुवेजखौ जों नायोब्ला हमदांनो नाजायोब्ला एसेब्लाबो माबा गोनो गोथो जानायखौ जोङो नुनो मोनो गोसो सिङाव मानिबा दुखु थानायखौ जोङो एसेब्लाबो हमदांनो हायो जानो हागौ बेखायनो मानगोनां गबिन्द बसुमतारी सारा जेब्ला बिबुंथि होयो खालामगासिनो दङ खालामनायनि थाखाय थांखि लादों खालामनायनि थाखाय सावरायदों गासैबो माने बुंनाय बाथ्राफ्रा फिउचारनि गोजा प्रेजेन्ट सिचुएशनखौ लानानै बुंनायखौ जोङो गोबां खमखौ नुनो मोननाय जायो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दा बेफोरबायदि लाइननि बाथ्राफोरखौ दिनै जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बुङो बिथांमोना जों रायजो राजानि सिगाङाव जेब्लाबो मिडियानि गेजेरजों मावगासिनो दङ मावनो थाखाय जोङो थांखि लादों मावनो थाखाय जोङो सावरायनो सानदों दोङैनो थांबाय दङ फिउचार उनाव थांनानै जागोन जाया खुनु मोनसे माने गेरेन्टि गैया जायनि जाहोनाव जोङो बिथांमोननि गभर्नमेन्टनि समाव गोबां रोखोमनि बेले बेजे नुथायफोरखौ नुथावनाङि नुथायफोरखौबो जोङो नुनो मोनदों मानगोनां गबिन्द बसुमतारी सारा मा बुंदों जे सोमावसारनायनि थांखिया आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनायनि थांखिसोमोन नाथाय बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हायाखैब्लाबो बे थांनाय 2020-27 जानुवारिनि जा बिटिआर गोरोबथा बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों 90%खौनो मोनफुंजोबनो हादों मोनाखैबाबो जोंनि जिखिनि दाबि बिनि 90% बे सुक्तिजों इमप्लिमेन्ट जादों बेफोरबायदि जों रायजो राजानि सिगाङाव बिथाङा फोरमायथिदों जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आङो बे सोंथिखौ सोंहरनो सानबाय थारैनो बे थांनाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि हारिनि नांगौखिनिनि 90%खौ जोङो मोनफुंजोबनो हादोंना जों लानानै फैनो हादोंना सैथोआ मा रायजो राजा नोंथांमोनानो बिजिरनानै नायदो दिनै जोङो जोंनि हारिनि बेफोरबायदि माखासे एखेबारे मेलेमजिबि लिडारफोरखौनो गनायजाथावै बाथ्रा बुंनायफोरखौ जोङो दिनै नुनो मोनबाय दङ जायफोर बाथ्राफोरखौनो जों माने गनायथावनो हाथावानो माने गनायजाथाव बाथ्राया नङा बेफोरो नंगौ नङा 90% जोंनि बर' माहारिनि लुबैनाय नांगौखौ जोङो बे थांनाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोनफुंजोबनो हामारदोंमोन ना थारैनो हामारदों नामा आरो जुदि थारैनो हामारदोंब्ला बे 90%नि गेजेराव मा मोनबोखो बेखौ मानगोनां गबिन्द बसुमतारी सारमोना दिनै जों रायजो राजानि सिगाङाव अन्नानै फोरमायना होयोब्ला मोजां जागोन नामा आं बेखौ सानबाय बे 5 बोसोर कमप्लिट जानायनि गेजेर समाव बिटिआर एकर्डनि गेजेरजों जायफोर दफाफोरखौ लिरनानै लाना फैनाय जादोंमोन बैफोर दफाफोरा बे 5 इयार्सआव 90%
मावफुंजाबाय होननानै बुंदों जोंहा बिटिसिनि दानि डिपुटि CEM मानगोनां गोबिन्द बसुमतारी सारा। थारैनो बिटिआरनि MOS आव थानाय जायफोर क्लजफोर दफाफोर बियो 90% मावफुंजामारबाय नामा रायजो राजा नोंथांमोन? दा बेफोरबायदि माखासे नंथारै बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गावबा गावनि पलिटिकेल पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय एसेबां नंखाय बाथ्राफोरखौ दिनै जोंनि सिगाङाव फोसावनो सानबाय नामा सार? सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जोंनि माखासे बर' फिसाफोरनो जा हानि मोनथाय होनो गोनां बे मोनथाय होनो गोनाङा दिनैयो खावसे आद्रा थानायनि जाहोनाव गासैनोबो होनो हायैनि माखासे प्रब्लेमखौ बिथाङा फोरमायथिदों। होनो हायाखैब्लाबो थिनानै दोननाय माखासे बाउन्डारिफ्रा रेडि जाखाजोबना दंसो अब्लाबो कनफार्म गैया रायजो राजा नोंथांमोन। दिनै जोंनि माखासे बर' फिसाफोरखौ पलिटिकेलि हेरेसमेन्ट खालामनाय, पलिटिकेलि इउज खालामनो नाजानाय, पलिटिकेलि थगायबाय थानो नाजानाय माखासे पलिटिकेलि गेमफोरखौ जोङो बे दानि सरकारनि समाव जोङो नुनो मोनगासिनो दं।